साहित्य एकाडेमी आरो गवालपारा जिल्ला आइजो लिरगिरि गौथुमनि बानजायनायाव साहित्य एकाडेमिनि मोननै हाबाफारिखौ गवालपारा जिल्लानि लखिमपुर हालामनि फुख्रिपारायाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय जायो। गिबिसिन हाबाफारि बायदियै रुंसारि डक्टर सम्भाबती खाख्लारिनि सायाव थुनलाइयारि जौसां हाबाफारि खुंफुंनाय जायो। बे हाबाफारिखौ मासिगिरि लानानै सामलायो बर' सुबुरुनारि आफाद आरो साहित्य एकाडेमिनि लिंथुमगिरि थरेन बर' बिथाङा आरो बे हाबाफारियाव सम्भाबती खाख्लारिनि जिउ जारिमिन आरो मावथायनि सायाव लिरबिदां फरायथियो प्रफेसार इन्दिरा बर', जगदीश बसुमतारी आरो मामुनि खाख्लारिया। लोगोसे बराय बिबुंथि लाखियो गवालपारा जिल्ला आइजो लिरगिरि गौथुमनि आफादगिरि उजुला पारगिरिया आरो साबायखर बावो बुंथिगिरि गीतिका बसुमतारीया। मख'जाथावदि बे हाबाफारियावनो मुंदांखा असमिया लिरगिरि रन्जु हाजरिकानि सल'माखौ जगत नारायण बर'आ राव सोलायनाय सल'मा बिजाबखौ बेखेवनाय जायो। नैथि हाबाफारि अस्मिताखौ मासिगिरि लानानै सामलायो बर' सुबुरुनारि आफाद साहित्य एकाडेमिनि सोद्रोमा जयश्री बर'आ आरो बे हाबाफारियाव गाव गावनि सोरजिनाय लिरबिदांखौ फरायथियो सन्द्रा दैमारि, शिखा बसुमतारी, सहायसुलि ब्रह्म आरो भेलेन्टिना बसुमतारी बिथांमोना। हाबाफारियाव गवालपारा जिल्ला आइजो लिरगिरिफोरजों लोगोसे लखिमपुर हालामनि गोबां लिरगिरि मावसुमैगिरिफोर आरो फरायसाफोरा बाहागो लादोंमोन। मोनसे फोसावथाय, नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं, अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं, अब्ला नोंथाङा रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै 1 नं बामुनपारा दरंआव थानाय रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।